मियाफ्रो दिलीप देबरमानि नेतृत्वे त्रिपुरा काउंसिल होदा नै कैसा बर प्रेस मीट खाइमानि नुखा आ प्रेस मीट नि बरनि कक्सिल सा मुंखे अमहायनो जे मेदाम पीके नि मुंगै बरक कक्सिल साका जे बुवाग्रा प्रदूत किशोरनो बुवाग्रा तानी होया अमनो बरकनि कक बठामा फारि ताबो पॉइंट गो फाइलायनाय खोनादी दिलीप देबरमा प्रदूत ताबक राजतंत्रनि राजाया ताई ताबक राजतंत्र बो उंगिया बनि परिचय ताबक खरकसा राजनीतिनि लीडर तानी हिंखे बो ताबक राजनीति गो अंखरगैनो त्रिपुरा मथा बनि तैफांबायनो तिसाखा त्रिपुरा मथानि फाउंडर ताई खरकसा एमडीसी ताबक बो एडीसी गो इलेक्शन पास गई ताबक बो एमडीसी आबोनि बागै बो ताबक राजनीतिनि लीडर पॉलिटिकल नि लीडर सि ताबक इनके पॉलिटिकल नि लीडर हिसाबैनो बनि परिचय ताबक रजागनाय बो राज परिवार नि बरक हमफानो बो ताबक पॉलिटिकल हाफारगो अंखरजागबा बो पॉलिटिकल नि परिचय बायनो बो सिनिजागनाय ताबक राजतंत्र बो उंगिया ताई राजतंत्र बो गरैबा ताई पॉलिटिकल नि हाफारसि फाइजा हिंखे बो ताबक पॉलिटिकल नि सिनिमिंबायनि बो सिनिजागनाय जों नुबो जे इंडिया नि प्रधानमंत्री कतर तंनाय रंनो ताबक नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी हंजागो सार हंजागिया इनके जोंनि प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू जी बहायनो द्रौपदी मुर्मू जी हंजागो थिग बहायनो प्रदूत किशोर बहायनो प्रदूत जी नो हंजागनाय अर ताबक गणतंत्र सालो गणतंत्रनि जुग कुनो राजा गरै बो राजतंत्र बो राज फेमिली नि इंगै मानो फियाबा बो ताबक राजा गरैनि बागै ताबक राजा हंजागिया बैनि स्टेटआवबो गोबां मानो राजा दंगो राजबंश दंगो किन्तु बरक बहायनो केबो राजा हंजागिया ताई कैसा कक प्रदूत किशोर बहायनो त्रिपुरानि बायरे थांखेनो बो आं राजाया हि साइगैसि दंगो फियाबा निरंगे ताबक राजतंत्र तब मुसलमान देखलायखा ना तमा अंमा खलायखा सामाया राजा होया हनै मेदाम पीके नो निरक कक्सिल सागे ठीक आछे निरक हाय हंखा ठीक द निरक हाजागला हाबा राज बुबाग्रा हनो मुसुगला हा द ठीक आछे इनके नायदि ताबक ताई कैसे आं कक मैतो मारो मुसुगु मैतो खलाय रनि मुसुगमान इनके महायसि बनो हंखेले बै प्रदूत किशोर सासि माहलिया बो खेबलेमनो सालब्रोंनो मेदाम पीके नो बुखुकबाय एटेक खायगो मंखुगैबो एटेक खायगो मंखुयायबो एटेक खायगो बियागबायबो एटेक खायगो गोबां मानो गारि तख्रु रखा बु रखा तक रखा नक सक सरखा अंगै दं माने नों आफ्रो त्रिपुरा काउंसिल होदा बियां थां तं त्रिपुरा काउंसिल होदा नों बियां थां तं आफ्रो जवाब रदी आं जवाब नायगो ताई लुकुरावबो जत जवाब नायगो त्रिपुरा काउंसिल होदा नों निरगनि ओ त्रिपुरा काउंसिल होदा खामानि आबो कि त्रिपुरा मथानि बिटिन दे जदि नों निरग समाजपति नै निरग अंगै दंखांगे नों निरग और पॉलिटिकल हाफारो निरग इंटरफेयर खायगोन कक्रै ता खायदि पॉलिटिकल हाफारगो बो हाया हनाय प्रदूत किशोर साब्रं बैनो हय तो बैखेम चुप फेमा तंसलाय हायदे अम बरनि आइन हा बरनि आइन जवाब रदी जत जवाब मारो नाय शुधु दिलीप देबरमा सिनिया जत जवाब मारो नाय बरनि आइन नि रखे माखा प्रदूत किशोर जे बैनो साब्रंनो हय दंफ्रो मेदाम बैनोले दूरे थाक मेदाम पीके नो कैसासि गोबां मानो हजाक फुटला राबै सरजाक गारि तख्रु रजाक द ठीक आछे आइगेले द अपोजिशन पार्टी बा हायफानो ओंखा ता बीजेपी ओ फाइगै बो त्रिपुरा मथानि जाला प्रदूत किशोरनि जाला बायनो जे टीपीएफ हाताय दफानो फियगनाय हनै ताङै दंमानि सादानो 8 बছरङै
जों ताङै दङ खस्थ' खालायगै रां फैसा सोबायलायगै साकनि रां बाय खक साफानो निरग रमानिबो गोरै केब रमानिबो गोरै जों जे बनि लगेव तंनाय बकाइसनो जों रां खलायगै जों साकनि ओ हा दफानो फियगानि हनै जों खस्थ' खालायगै जों खालाय दङ आजरागो तिप्रा मथानि फाउन्डार प्रदुत किशोर बुरखा तौरखा नक सकसा रखा गारि तख्रु रखा हा मिटिं सिटिं सा खालाय रमालिया खालायमालिया आङै दंफ्र नों तिप्रासा काउन्सिल हदा बियां थां दं जबाबरदि बियां थां दं आफ्र 8 बसराव जों खालायजा किन्तु मा खायलिया हायंगैसो जों अर तंगुइ जों हा दफानो सामुं खायनि होफानो जोंनो खायरया बरनो खायलांसिथों जों पलिटिकेल फाइ फैब्ले मेडाम पिकेनि नेतृत्वे बीजेपी फाइगै फेबता हाय हाय बीजेपी फाइगै तमानि बागै बनि अंक्ल अंक्ल रिफ्राय फाइफिताबो मेडाम पिके न मेडाम पिके न ताबक हाय हाय एटेक खायफाय बबो पार्सोनाल इनेमी दे हा बने व्यक्तिगत सत्र देंला मेडाम पिके ना लिडार तरजा किरिगै लिडार बनि साइज कुसुक दं मानि बागै दे बताइसे डाउन खायनि बागै अमहा खाय दं बनि जे चाल चलन बनि तं कक थाइ बाय हिंखे अमहायनो नुकजागै दङ साबधान अमहायखे तिप्रासा काउन्सिल हदारक अमहायखे कक सामानि ब्लाइखे साया निरक যদি সমাজনি তিপ্রাসা কাউন্সিল নিসি হদা হাंखे নিরক বথ সাইড নিরক দুনো দিকে সে কোননৈনো বাইনनै দিকে नों নিরক নজর রগানি বাতা नजर रगानि बाता हायफारसे अर निरक राजनीतिको इन्टारफेयर खायमान बेलाइखे साया राजनीतिनि हाफा राजनीति बैखाय दंनाय निरक समाज न तैगि दंनाय समाज न तैगि दंदि द समाज न तैगि दंनाय रबा साया हांखे राजनीति को फाहका नों बायननै हदिता तमा प्रदुत किशोर खाय दं फ्रले नों मकल मुकुमै दं खुजुगो तमा थेपाजाक दंबा खुजुगो तमा सराजाक दंबा इबानि र ताबो मेडाम पिके थाइसा प्रदुत हमा बाय निरखे बसागो 20 काजा फैखे हायदे हा 20 काजा फैखे बनो बुरगुइ तौरगुइ तंलाय तंफ्रले निरक बियां थां तंबा निरकले समाजनि बहिष्कार खाय हखा मेडाम पिके न ताबो बरनि समाजनि ताइ बैसे निरक बहिष्कार खायनि वाइफसो खरकसा ब्रनो बहिष्कार खायलाय नायलाय तंखाबा हा निरकनि के बुनि फाबायबो बासाया बनि फाबायनोबो बासागै पाइति पायाति बो खलाय तंले हा तिप्रासा काउन्सिल हदा नों निरक तमा बी टीम दे तिप्रा मथाने बी टीम दे ना प्रदुत किशोरनि सिक्रेट नि जे ग्रुप देखलाय हा बो हमाया न निरक हनायता बो हमालिया निरक न हरनाय अम हाय नुकजाक दंले ब्लाइखे साया अमते हायखे मांनो ओंखा हांखे उ समाज उ तिप्रासा समाज ताबक न दं संगै थांनाय ताइ बेसि दगिया 5 बसरनि परै दं संगै थांनाय कायसा राजनीतिनि बर गियाबले कायसा समाज गो जत राजनीतिनि तंगो जत राजनीतिनि बरक निनि समाजनि बरग पद्रे पद राजनीति खायनाय दंगो निरक अम हायखे कायसा साइड रंगै अम हाय कक सामानि ब्लाइखे साया निरक जे बैनो प्रदुत किशोर हय तंफ्रखे खुजुगो तमा मथुजाक दंबा हा तमा मथुजाक दं ताबो ता बियांनि फ्रैसे आखाय फैलेखेबा मेडाम पिके थाइसा कक थाइसा सामा बायनो बके जेफा हय हारेसनाय नक सग्रय हारेसनाय हा आपु पुख्रिगो आ बिथिरय बुथारगै हारेसनाय राबार बागान हरगै दं हारेसनाय हायदे निरक तमा हा तमा बिचार मताइसानो निरक न अम खायग्लाक मताइसानो निरक न याकार ग्लाक अम हाय खलायगै अम हायखे बिचार ताखलायदि निरक समाजपति हनै निरक न सरबे सरबा हाके तावा सकदि निरक न साइकुसुक ताइबो तंखबै ताइबो तंख अम हाय खलायगै ककता सालायदि आंखे स्राय स्राय सानाय जातसि अम हाय तंमुं बाय हदा दफा खागै तंलाय मैया जदिनो निरक प्रदुत किशोर न बुबाग्रा हर मुसुक आंखे ताबक राजनीति याकारदि 6-7 दिन बिसिंगो निरक याकारदि जों बनो बुबाग्रा हि हनाय बो कोनो पद करै हिंखे बो राजनीति को कोनो इनवल्व करै हिंखे
bono sung bubagra honai bubagra yafano tabo bubagra yabo bubagra bongshoni rajbongshoni boroksi piaban rok bono bubagra salai dong bo rajbongshoni boroksi bo kono bubagra ya tabo haifani rok bono rajniti yakarok hangke sung tabong no sung bono bubagra honai piaba bo rajniti ni borok rajniti full hafargo phaijak aboni bagi bono rajniti ni hisabe ni bono porisoy rojangnai haisi bo buino hotoyni bo buino haya sabrung sagai tongtoyni bo bwrwibai sajangnai ni omo kaisa muito narakdi jodino omo haike soijo khaimaya dorjo khaimaya bwrwibai haya hojagi dorjo khaimaya ke yakadi political yakadi kesang tongdi omo haiklagi boble buino honai bwibele no bono ma hoya omo boroni raida ha boroni raida omo haike ta sadi kok no tai kaisa kok Dilip Debbarma ni kok Dilip Debbarma ni nukhungo si bwini dofani bwrwisi sok bosi boni bwhui piaba bosi Tiprasa council ni leader pu taile Tiprasa council hodago tai ke bu upojukto kri de purapuri joto Tiprasa nukhungo bwhui ingthung bwsang ingthung thongparo Tiprasa ngnai rok ni bisingo ke bu upojukto kri de leader ngani tamani oro wainjuk bwsai bwhui wainjuk nanaile bole oroni amonglangba boni nukhungo si Tiprasa purapuri culture kri bile bahai ke bole oro tabok ar leader tongkhaba jobarbrodi oro joto asokjak oro kurung kuthung asokjak jeng kwbang manugo norok joto jobab maronai standpoint sadi tabok produt kisur ki rajniti go kri de na rajniti hafaro de tong rajniti hafargo tong hangge bo rajniti ni tongmung bai ni bo buino hongu bo buino honjaknai jodi ni horoga ni musuya hangke 5-6 din bisingo nung nirok Tiprasa council hodasong nirok bono rajniti yakarodi sung tabok nung bono bubagra nei mane nai tai kok sagani tong hangke tai bo sanai asuk sagani ane kono mo thaka hambai